खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुनि गाहाय आफादगिरिनि बिबानखौ एंगारनानै राजखान्थियाव फैगोन नामा? बे मोनसे सोंलुआ थारैनो जोबोरैनो जाखांदों। बे खोथाखौ लानानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला आं एबसुनि आफादगिरि हिसाबै जेब्लासिम दङ अब्लासिम राजखान्थियाव थाङा। राजखान्थियाव हाबनाय हाबैया बेयो उननि खोथा आरो एबसुनि बिबाननिफ्राय गखांनायनि उनावसो बबेयाव थांगोन मा खामानि मावगोन राजखान्थियाव थांगोन ना थाङा बेखौ रोखायै बुंनो हागोन। आरो आं जेरावखि थाया मानो हारिनि थाखायनो खामानि मावगोन हारिखौ सिबिनायनि थांखिया आंनि गोसोआव अरायबो थागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बायहाथा सारियालियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बायहाथा सारियालिनि कलाजल सकनि साखाथियाव पार्किंनि खामानि मावबाय थानाय समावनो सालायबाय थानाय ट्रेक्टरनिफ्राय गोग्लैनानै अन्थाइयाव खर'आ नांनानै गोब्राब जोखोम जायो आरो मानसिनि साजों ट्रेक्टरा खारदों। जाथाय जानाय लोगो लोगो जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय सुबुंखौ प्रानजित डेका होननानै सिनायथि होदों आरो प्रानजित डेकाया न'खरनि सासेल' फिसाज्लामोन। बावैसो सान सिगांसो प्रानजित दासआ बे पार्किंनि खामानियाव हाबदोंमोन नाथाय दुखुनांथाव थांनाय बृहस्पतिबाराव गिदिर जाब्रबथायजों जिउ खहा जानो गोनां जायो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जाब्रबथायाव जिउ खहा जानाय प्रानजित दासआ 19 बोसोर बैसोनिमोन होननानै मिथिनो मोनबावदों। पाकिस्ताना ट्रेन हाइजेकनि जानाय जाथायाव भारतखौ दाय होदों। मिथिनो हानाय बादिब्ला पाकिस्ताना भारतखौ ओंथि गैयै खालामनानै दाय होदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां पाकिस्ताना गंसे ट्रेनखौ हाइजेक खालामनायनि आन्दोआव भारतखौ दाय जाबसिनदोंमोन। भारतनि बायजो हायुंआरि मन्त्रि बिफाना बे दाय जाबसिननायनि सायाव गोख्रों फिननाय होफिनदों। बोलोसान लिबारेशन आर्मिया बावैसो सान सिगां पाकिस्तानाव जाफेद एक्सप्रेसखौ हाइजेक खालामदोंमोन जेराव सा 450नि बांसिन दावबायारिफोरा बे ट्रेनाव दङमोन। पाकिस्ताननि रौनिया हान्जाया ट्रेनजों लोगोसे ट्रेनाव गाखोनाय दावबायारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय गिदिर अपारेशन खालामदोंमोन जेराव बे अपारेशनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। बे अपारेशनाव फारनैथिंनिफ्राय सिलाइ गुलिजों सा 52 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि सायाव पाकिस्ताना भारत हादरनि आखाइ थानायनि दाय जाबसिनदोंमोन। बे दाय जाबसिननायनि हेंथायै भारतआबो पाकिस्तानखौ गोख्रोङै फिननाय होनायखौ नुनो मोन्दों। भारतनि बायजो हायुंआरि मन्त्रि बिफाना फोरमायथिदों दि पाकिस्ताननि गेजेरजों होनाय ओंथि गैयै अजदफोरखौ थोंजोङै नेवसिगारो। मानोना मुलुगनि उदखारिफोरनि मिरुआनो पाकिस्तानाव दङ बेखौ गासै मुलुगानो मिथिगौ। पाकिस्ताना गावनि इसिङारि जेंना आरो फेलें जानायनि थाखाय गुबुनखौ दाय होनायनि सोलाय पाकिस्ताना गावखौनो नोजोर होनो नांगौ होननानै गोख्रों रावजों फिननाय होनायखौ नुनो मोन्दों। गावनि बिसिखौ गोदोना सेथेना बुथारनानै मोनसे गुदुङाव सोनानै जाबोर फबनानै दोनदों बगाइ नायक मुंनि सासे सुबुङा। बुथारजानाय आइजोनि मुङा रिना नायक आरो बिथाङा 55 बोसोर बैसोनिमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिसि फिसाय सानैनिबो गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन आरो बे नांज्लायनायानो बुथारलायनायसिम सौहैदोंमोन। फिसाया रागा जोंनानै बिसिखौ गोदोनायाव सेथेना बुथारदों। बुथारनानै उनाव गावनि बिनानाव आरो बिजामादैखौ लेंहरनानै जयै लोगो नांनानै न'नि उनथिंजाय मोनसे गुदुङाव सोनानै फबनानै दोनो। बेनि उनाव बगा नायकनि न'खराव सासे आइजोआ बन नागिरनो थाखाय थांदोंमोन। बे समावनो आइजोनि गोथै सह'खौ नुसनो। नुनायनि उनाव पुलिस बिफाननो खौरां हरनानै गलाघाटनि कमारबान्दा पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगायाव थांनानै मावनांगौ खामानिखौ मावहैयो आरो बेजों लोगोसेनो दायनिगिरि बगा नायकखौबो पुलिसआ एरेस्ट खालामो। बे जाथायनि सायाव सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ दायो पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोन्दों आरो पुलिसजों हमजानायनि उनाव गावनि बिसिखौ बुथारनायखौ सिमान लादों बगा नायकआ। 372 सुबुंफोर गाखोनाय गंसे फ्लाइटआव हरखाबै अर नांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आमेरिकानि डेनभर इन्टारनेशनेल एयारपर्टआव मोनसे गिदिर जाब्रबथाय जादोंमोन जेराव बे अर खामनाय फ्लाइटआव गासै सा 172 दावबायारिफोरा गाखोनाय फ्लाइटआ हरखाबै अर खामदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला फ्लाइटनि बबेबा मोनसे इन्जिना गाज्रि जानायनि थाखाय फ्लाइटखौ डेनभर इन्टारनेशनेल एयारपर्टआव बाख्लायहोनाय जादोंमोन। आमेरिकानि एयारलाइन्सआ मिथिहोनाय बादिब्ला फ्लाइट 1006आ मोनसे रैखाथि गोनां लेन्डिंनि उनाव गेटसिम सहैदोंमोन नाथाय फिन फ्लाइटनि इन्जिना गाज्रि जादोंमोन। फ्लाइटआव गासै 172 आरो सा 6 क्रू मेम्बारफोर दंमोन नाथाय खाफाल मोजां गासै दावबायारिफोरखौ बायजोआव दिहुनहरनानै टार्मिनेलाव दैथायहरनाय जायो। एयारलाइनआ गासैबो दावबायारि आरो मावफारियाफोरनि रैखाथिखौ रैखा खालामनायाव गोख्रै राहा लानायनि थाखाय गावनि मावथि सोद्रोमा डेनभर फ्लाइट एयारपर्ट आरो अर खोमोरग्रा हान्जाखौ साबायखर बावदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सानाव थाखो 9 आरो 10 नि मिरु रोंगौथि सायख' आनजाद 2025 आव बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरनो बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। बेजों लोगोसेनो एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोर आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि
अरन राजा बसुमतारी, सेल्फमेड रानी भार्जिन जेकमा मोसाहारि, उतुरा बैसोमुथियारि, आसाम गौरव बान्था मोनगिरि बारलाम्फा नार्जारि आरो पद्मश्री बान्था मोनगिरि प्रफेसर अनिल बर' बिथांमोनखौ मान बावनायजों लोगोसेनो बरायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। मैयानि बे नैथि हाबाफारियाव सीएम प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रमेश बेगु, रबिराम बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।